everyone, welcome back to my channel. Dini आंहा बिराद गोदाव सोराव मोननानै दसेबाबो ब्लग लाबोलायबाय ओमफ्राय नोंथांमोना इन्ट्रेस्ट खालामनानै नायलांबाय थादो ओमफ्राय नै आंना बोराया उन्दुनानै दासो सिखारदां दारि गोलावा आजा बाबा ओरै फैलाय बाबा फैलाय मा खालामदोंलाय नै जोंना न'आनो हाराव-रावथार खामसालिया ओमफ्राय देखायामोन आङो लाजिनानैहाय दायो न' गोदान बानायदों इउटुबनि फैसाजों नैलाय न' फिसा बानायबाय जों थाग्रा आरो बेयाव जों थागोन दासो बानायहांगासिनो फैसा मोननायजों न' बानायबाय नै दासो बानायहांगासिनो जाथ'वाखै र' देखायनो आङो उनथिंजायबो दासो नै बनायहांगासिनो देनां फुरा जाबा देखायफिनगोन माबायदि जायो न'आ प्लास्टार होनो मोनथ'वाखै थिं होनो मोनथ'वाखै ओमफ्राय नैबे बाख्रि जोंहानि बाख्रि माराम नैबे सेरजों थांसै आङो ओमफ्राय नैबे बेराखौ बोखारथ'वाखै आरो न' जाबासो बोखारगोन नैबे बेरा होथ'बाय नङाबा मानसिफ्रा दादा नुहुरगोन ना दायो जों थागोन रुमखौ आङो देखायनायनोसै नोंथांमोना इन्ट्रेस्ट दंबा नायलांबाय थादो खथानैल' बारा बुरजा नङा रुम मोननैल' बानायग्रोदों आरोना उनावहाय लासै लासै लुदेरनो हाबा लुदेरनोसै नैबेयावनो थागोन आरो जोङो नैबेयाव बेयाव थागोन ओमफ्राय नै बिथिं ओरै नायग्लांहरसैब्रा लामा लामाथिं खोरखिथिं थानानै ओमफ्राय नैबेथिंजाय खोरखिया फिसा जाबाय एसे बेयाव नैबेथिं जाबाय सिला जागोन बिथिं जाबाय सिला इउटुबनि फैसाजों नङा दै खिन्थु प्रेंकसो खालामदों आङो इउटुबनि फैसाजों आं बिदि न' लुनो हायाखै मानो होनोबा आं दाबो पेमेन्टखौनो मोनजेनाखै भिउसबो जाया नालाय बहा पेमेन्ट मोननो मा खालामनो हानो अबाव न' लुनो हानो नङा होमबा फाकानि न'आव उन्दुनो माबायदि एक्साइटेड नोंलाय बिराद एक्साइटेड का ओरैबा फाकानि न'आव थानो मोनाखै आंथ' माला जागोनसो सानबाय थाबाय उन्दुनो लुगैथारबाय आं फाकानि न'आव थारमाने उन्दैनिफ्रायनो उन्दुजेननो मोनाखैना दिनैसो फार्स्ट फाकानि न'आव उन्दुनो मोनगोन नालाय एबारसो ओमफ्राय मा होनो होमबालाय खथासेखौ देखायबावनि खथासेखौ फिसाखौ नैबेयाव आंनि फिसाला थागोन नैबे रुम फिसायाव आरोना बेयावहाय बिथिं खोरखि बिथिं लामा नै बिथिं लामाखौ देखायहरदों अबाव थांनाय हा लामाथिं गारि हरनो मोजां जाथारबाय एबारसो बेयाव आंनि फिसाला थागोन फिसाला मिथिबाय नै बिथिं दंबावो मोनसे खोरखि एसे सिगाङाव बुङाखै दालाय इउटुबनि फैसाजों न' बानायदों होननानै ओमफ्राय आं बेखौ प्रेंकसो खालामदों ओमफ्राय जोंना बेबायदि पेमेन्ट मोनाखै दासिमबो बहा इउटुबनि फैसाजों न' लुनो ओमफ्राय आङो ओरैनो थगायदोंसो आरो नोंथांमोनखौ इउटुबनि फैसाजों न' लुनो हाया बहा लुनो हानो भिउसबो फैया आरो बहा पेमेन्ट मोननो भिउस गैया गारालाय भिडिअखौनो सोबाय थानाय जायाना ओमफ्राय आङो दायो बोरमा लायनोसै बोरमा मोनाबायना बोरमा लाना फैसै बारियाव नङा लामा सेरावहाय मोनाथारबाय जि खोमसि जाखाबाय मोनालायबाय बोरमा लायनो नागिरनाया दायो आं बोरमा लायनो फैदों मोनानायखाय खानानै दोनफैनोसै आरो गाबगासिनो बोरमाया आयु मेरायजोब्बाय दा बोरमानि आखलबाथाय सेस इसोरनि एसे मेरायनानै थाजोबो केस्रा बोरमाब्लाय गावनि मेरायगोन एसेबो थाल गैया आदै गैलाहाय दंफां मेरायजोब्बाय जाखो
बोरमानि आखल गावनि मेराय दंफाङाव मेरायनायखौनो जेबो थाल गैया मोनागुलायबायसो बोरमा लांफैनाया लोगोफोर दिनैनि ब्लगखौ आं बेखिनियावनो फोजोबथ'नोसै मानो होनोबा मोनाबाय खोमसि जाबाय आंखौनो नुनाय नंला दा बेनिखायनो आङो बेखिनियावनो एन्ड खालामसै भिडिअखौ ओमफ्राय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन बाय बाय